बायलोगोफोर एक्चुअली मैयाहायना बड'लेण्ड बुब्लियाव मोनसे मोगा-मोगि लादलायनाय नुनाय मोनदों रंगुल बर' सानसे समाव बिथाङा आरके लाइभ पर्टेल मोनसे सालायोमोन बिथाङाबो बिनि उनावहाय बनसुआव हाबदों थार्डआवहाय बिथाङा इउपिपिएलआव हाबदों आहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय बुंनांगौआ बिसो नोंथाङा दिनै बहा हाबो बहा हाबा बे नोंथांनि चइस ना नोंथाङा बिपिएफआव हाब इउपिपिएलआव हाब बिजेपिआव हाब कंग्रेसआव हाब बे गावबा गावनि चइस थिगैनो दं बिसिम नाथाय बुंनांगौआ बिसो जे दिनै सोरबा सासेखौ एथराब श्रेष्ठ पृथिबिनि खोथाखौ आं बुंनो थांला वर्ल्डनि खोथाखौ बुंनो थांला दिनै बिटिसिआवनो बिथाङानो श्रेष्ठ बिथाङानो गियानि गुनि डायनामिक लिडारा नंगौ दंमारो दिनै सोरखौबा डायनामिक लिडार होनना बुंनाया बिराद गिदिर गोरोन्थि होननानै बुंगोन आं आरो बिथांखौनो श्रेष्ठ बायदि सानदोंबा बेबो बिराद गिदिर मिस्टेक नाथाय बियो बिराद गिदिर दिनै बिटिआरनि चिफआबो सिएमआबो प्रमद बर'आबो जे माबा मोनसे नङा माबा मोनसे गोरोन्थि मावदों साननो गोनां बहाबा नङा बहाबा माबा मोनसे गोरोन्थि बा भुलखौ मावदों नङाब्ला नैबे गोजोन गोरोबथाया बिदि जानानै फैया अनलि बेखौ बुंनांगोन जे जोंनि बिटिसिआव सिलाइनि गुलिनि आवाज बेखौ बन्द खालामनाय नंखायदायाव गावजानाय बा माखासे बाथ्रा एनडिएफबिखौ फोजोबनायनि थाखायसो जों गोजोन गोरोबथा खालामदोंमोन बेखौ बुंना लानायाबो मोजां जाथियावथा बादनि बाथ्रा बुङो दिनै रंगुल बर'मोन बायदिया आरे रंगुल बर' नोंसोर बायदिजोंलाय जोंलाय मा जों साधारन नंखाय नाबालक मानसि नोंसोर बायदि जोंल' नङा नैबे आबाद मावनानै जाग्रा बिथांमोनाबो रंगुल बर'मोन बायदिजों जातीयनि हारिनि बाथ्रा रायलायनो लाजियो खारन बिथांमोन बायदिया गाद्दारि मानसि बिफोरो हारिनि बाथ्राखौ सिन्ता खालामग्रा गाद्दारि थगायसुला अनलि फर मानि फैसाखौ देरसिन खालामो जेबो गिदिर खालामा जोंबो आंबो फैसाखौ जुदि गिदिर खालामोमोनबा प्रमद बर'नि खिबु प्रमद बर'आ श्रेष्ठ सोरबाया श्रेष्ठ देरसिन हामसिन लिडार होननानै गैया होननानै बाख्नायनो हायोमोन किन्तु जोंनि थाखाय थाखा फैसाया मालाबाबो देरसिन नङा नोंथाङा गारि लायो लाया बे नोंनि बाथ्रा पार्सनेल खोथा नोंथाङा बबेबा स्प्लेन्डार गारिखौ सालायनानै क'क्राझार फैदों बे जा बुंनांगौ गैया बा बासाव गाखोनानै फैदों जा बुंनांगौ गैया नोंसोर बायदियालाय आरो साधारन इउपिपिएल गांखंनि पाब्लिसिटि बेफोरबायदि खोनादों दिनै आसामनि गरायजों थांलायनाय मानसि दं बै समावहाय नोंथाङाबो सेम बेफोरबायदि जाय हक बेखौबो आं बुंनो थांला दिनै नोंथांनि जाखिनि प्रमद बर'खौ ओरैबायदि माने बिटिसिखौ माबायदि जौगानायनि मोनसे एंगेलनि बाथ्रा बुंदों ओरैबायदि खालामगोन ओरैबायदि सिस्टेम माबाखौ खालामदों होननानै बुंदों नाथाय बेफोरबायदियालाय बहाथो माब्ला जागोन फार्स्टआवनो प्रमद बर'आ बुंदोंमोन बै समनि बाथ्राफोरखौ जों रायखाङोब्लाना जेब्ला आन्दलन दावहा सम जादोंमोन बा बिथांमोना राजा लामा गाथेदोंमोन बा जों मोजां मोनदोंमोनब्रा जोंबो मोजां मोनदोंमोन बाख्नायदोंमोन बेखौ ओरैबायदि मोजां मोनदोंमोन प्रमद बर'नि जिखुनु जायखिजाया स्पिच आंबो सानफ्लांदोंमोन भाग्य मोजां आं इउपिपिएलनि आर'नाइ गानाखै मिथिबाय आंबो सानफ्लांदोंमोन प्रमद बर'आ जोंनि बर'नि गेजेराव बिबो सासे लिडार मारदे खम समनि बैसोनि गेजेरावनो सासे ओरैबायदि मोजां हारिनि बाथ्राखौ सानदों हारिनि बाथ्राखौ बेफोरबायदि खोथाखौ बुंदों दिनै डिभाइड आसाम 50-50नि बाथ्राखौ लानानै एथ' मोजां बाथ्रा बुंदों ना बेफोरबायदि खोथाखौ लानानै जोंबो बाख्नायदोंमोन जोंबो गनायदोंमोन अन्तत जों आंल' नङा एनडिएफबिफोरनि रन्जन दैमारि फेक्सनफोरनि लिडारफ्राबो इसेब्लाबो मानिदोंमोन बिथांनि जाखिनि गोदै राव बुंनाय बेफोर बाथ्राखौ खोनानानै किन्तु गोरोबथानि उनावहाय मा मावदों बेफोरखौ नायदोंना रंगुल बर'आ सिन्ता खालामदोंना रंगुल बर'आ हारिया दिनै मा अबस्था जानो थांदों दिनै नोंनि गरायसर बायदियावनो नोंनि हारसाफोरजों मा जानो हमदों मानो मा बाथ्रा बुंजाबाय थानो गोनां जादों रंगुल बर'आ एसे सानलाय एसे सिन्ता खालामलाय नोंनि बर' जाथिया बिजेपिया जुदि हाबजोबनांगौबा नों बामोन जानांगोन ना जानाङा बाथ्राया बेफोरो गाज्रि मोननानै लाब गैया बेखौ सिदा बाथ्रा रंगुल बर'आ दुरुं गाननांगोन बेफोरबायदि सानसे समाव मा रंगुल बर'ल' गासैबो
बिजेपिया जुदि बावहाय पावाराव फैयोब्ला दिनैहाय नाय मा खालामनो हादों दिनैहाय नैबे बिटिसिनि इएम हेल्थ डिपार्टमेन्टनि बिथाङा मा खालामदों नों बर'नि मानसिफोरखौ सोफेरदोंना मालाबा नों बर'नि नों इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा बे हेल्थ डिपार्टमेन्टआव मालाबा खामानि मोनदोंना रुंगुल बर' नों बेखौ एसे स्टाडि खालामनानै नाय सिम्पोल राव होनदों आं फिसानो थौले मेलेमजों गोबोरखि मेलेमजों बुंदों आं मोनथिबाय नोंथांमोन बायदिथ' जोंथ' गिदिर गिदिर बाथ्रा बुंनो हानायनि गोहो बा बोलो गैया रुंगुल बर' दिनै नोंनि बाथ्राखौ जोङो मालाबाबो फोथाया नोंनि खोथानि नोंनि जिखिनि बाथ्रा बुंनाय नोंथाङाथ' सोरबा सासे नोंथाङा खालामनानै नाय नोंथाङा जात हारिनि बाथ्राखौ खनसे सोमावसारनानै नाय नोंबो नोंथांखौ आं बुङाखै जे एबुले जे माबा मोनसे लानानै सोमावसारनाय राजा लामाखौ सोमावसारनानै नाय प्रमद बर'आ दिनै सोमावसारदों सोमावसारनानै फैनाय नोंथाङा हाग्रामाखौ बुंदों हाग्रामानि बेकग्राउन्डखौ नायदोंना नायाखै जानो हागौ बड'लेण्ड खेथियावनो हब एख' खतांक ना बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै नोंथाङा बुंदों पलिटिक्सआव हाबोब्ला माखासे बाथ्राखौ हाग्रामाया बुंनो गोनां जादों सेम बिथां प्रमद बर'आबो दिनै मानो बुंनो हायाखै डिभाइड आसाम 50-50 मानो खालामनो हायाखै बुंदों बियो बुंथोन बुंनो हो दिनै बै समाव बुंदोंमोन बिबो हाग्रामायाबो बुंदोंमोन बै समावहाय जेब्ला आन्दलन खालामदों जों स्टेट बड'लेण्ड ना आसामनिफ्राय आलादा गावस्रानाय आलादा स्टेट बेखौ बुंदोंमोन नाथाय जाहैयाखै दिनै नैबे गोजोन गोरोबथा प्रमद बर'आबोथ' बुंदोंमोन डिभाइड आसाम 50-50खौ लानानै सोमावसारदोंमोन होसिख्रावदोंमोन बेसेबांबा गोदोनानि रोदा गिदिर गिदिर जारलायनाय बाथ्रा बुंदोंमोन आं बेफोरखौ बुंनो थाङाखै रुंगुल बर'आ बेफोरखौ एसे स्टाडि खालामनानै नाय बिनि उनाव कयेकटा स्टेटमेन्टखौबो हो नोंथाङा पलिटिक्सआव थानानै पलिटिक्सनि माखासे बाथ्राखौल' बुंबा जानाय नङा नोंथांमोन बायदियानो मोनथिबाय रुंगुल बर' सिदा सिदि गाज्रि मोननानैबो लाब गैया नोंखौ आं दिनै बुंनो गोनां बायद'था नोंनि जाखिनि स्टेटमेन्ट टटेलि रं टटेलि मिसा गासैबो थगायनाय हारिखौ थगायनाय जाथिखौ थगायनाय हारिखौ अलखदाव खोख्लैनाय बेल' नोंसोरनि बे सिएमआ मा खालामदों बेखौल' बुं दिनै दिनै रायजो राजानो न' होगोन होननानै बुंदों बेफोर न' माबा जानानै फैनायफ्रा बै समाव जानानै फैनायमोन दिनै बेफोर न'खौ कमप्लिट खालामना होनो हायाखै नोंसोरनि दैदेननायाव रुंगुल बर'नि दैदेननायाव रुंगुल बर'नि नैबे मा होननानै बुङो इउपिपिएल सरकारा मोनथिबाय नोंसोर बायदियानो गाद्दारि खालामदों हारिखौ दिनै जायफोर न' मोननांगौ दिनै बेफोरबायदि न'खौबो दिनै कमप्लिट खालामनानै होआखै दिनै चिरां बायदियाव मानो खबर लाफैयाखै नोंसोरो हारिनि बाथ्रा खोथाखौ बुंदों जाथिनि बाथ्रा बुंदों नोङो दिनैहाय मा बाथ्रा बुंदों नोङो चिरां बायदियाव नायफै रनिखाथा ओनसोलावहाय मा खालामदों चेयारमेनखौ दिनै बुंदों बखिदों मानो इउपिपिएलनि चेयारमेनखौ बखिनो हमदों इउपिपिएलनि चेयारमेना दिनै थाखा फैसा जायाखै आं क्लियारि काट बुंदों दिनै बेवहाय थाखा जाग्राया सोर दङ बिनि आन्दोआवहाय दिनै बै जाय न' मोननाय जाय सुबुङा न' मोनदों दिनैहाय चेयारमेननो मेम्बारनो बेफोरबायदि मानसिखौ बुंदों दिनै मेम्बार चेयारमेन बेफोर जायाखै सोरबाया जानो हागौ खिन्थु चिरांनि चेयारमेनजोंथ' आं रायलायोना बेबो सासे इउपिपिएलनि सोद्रोमा मेम्बारजों सावरायो आं दिनै बिथांमोन बायदिखौ मालाबा खबर लाफैदों नामा रुंगुल बर'आ दिनै बेफोरबायदिखौ दिनै मानो स्टेटमेन्ट बुंजाबाय थानो गोनां जादों नोंसोरनि सरकारा मानो बुंजाबाय थानो गोनां जादों इउपिपिएल सरकारा मानो बुंजानो गोनां जादों दिनै चेयारमेनखौ बुंनाय लगे लगेनो सोरखौ थांदों हारि जाथि जों बर' हारिया बुंजानो गोनां जादों नोंसोरबायदि गाद्दारि नोंसोरबायदि थगायसुला रुंगुल बर'मोन बायदिनि थाखायनो बै सुबुं चेयारमेना बुंजानो गोनां जादों मानो कमप्लिट खालामना होनो हायाखै सोर जादों मानो इनकुवारि खालामनो हायाखै प्रमद बर'आ बुंदोंमोन सोरबा सासे अफिसारा थाइसे थाखा जायोब्ला बेखौ जों सासपेन्ड खालामगोन बा माबा मोनसे खालामगोन मानो हायाखै बेफोरबो फोरमान दं मानो बेफोरबायदिखौ दिनैसिमबो एरेस्ट खालामनो हायाखै सोर जामारदों मानो इनकुवारि खालामनो हायाखै बेफोरखौ नाय आरो बुं अनलि चिरांल' नङा नोंसोरनि सरकाराव जानाया बैफोर न' मोननायफ्रा सोरनि आमोलाव फैनायमोन बै बिपिएफनि आमोलावनो फैनायमोन खिन्थु बे न'खौ सरकार सोलायनायजों जाबजों दिनै बिथांमोना कमप्लिट खालामना होनो हायाखै दिनै खिन्थु नोंथांमोनाथ' खालामना होथारनांगौना बेफोरखौ दिनै सोरबा सासे सरकार थांबाय बे सोरबा सासे सरकारा ग्रोब फैबाय बिथांमोना खालामना होनांगौ दायथ'आ इउपिपिएलनि दायथ'आ प्रमद बर'नि नङा प्रमद बर'आ दिनै बेफोरखौ सम गैया रुंगुल बर'मोन बायदिया दिनै बेफोरबायदिखौ सम गैया नागिरना होनो बा उदिस लानो
दिनै बिथाङा प्रमद बर'नि खाथियाव जिरायनानै माखासे डेभेलपमेन्टनि खोथाखौ बुंनायावनो प्रमद बर' श्रेष्ठ बिटिसिआव प्रमद बर'आ दिनै गियानि गुनि साबसिन हामसिन डायनामिक लिडार जानानै दं नोंसोरनि थाखाय खिन्थु जोंनि थाखाय नङा रायजो राजा दिनै खना खनला ओनसोलाव हाबनानै नाय रुंगुल बर'आ प्रमद बर'खौ माबायदि बखिनो हमदों माबायदि सोंखारिनो हमदों होनबा दिनै सासे सोमावसारनानै फैनाय लिडारा दैदेनगिरिया दिनै बेफोरबायदि बुंजानांगौबा बेसेबां दुखुनांथावना बेसेबां लाजिनांथावना जोंफोर बुंनो समाया प्रमद बर'मोन बायदिखौ CMफोर बायदिखौ दिनै हारिनि बाथ्रा जेसेबां गोजौ थाखोनि बाथ्रा बुङो दिनैहाय बे हायाव जेसेबां गोथौ जावनानै नागिरनानै मोनगोन बे बर'निनो बेगेंखौ मोनगोन होननानै बुंदोंमोन सोर बुंदों प्रमद बर' नोंनिनो आगदा आखाय रुंगुल बर' नोंबो बुंदोंमोन सानसे समाव आंबो बुंदोंमोन खिन्थु दिनैनि दिनाव प्रमद बर'आ मा खालामदों दिनैनि बे हायाव जोंनि बे था जोनोमगिरि हायाव जेसेबां गोथौ जावनानै नायगोन बांगाल बाङालि सोरनिबा बेगेंसो मोनगोन होननानै उल्था बुंगोन सोर बुंगोन रुंगुल बर'जों बुंगोन प्रमद बर'जों बुंगोन थ' गोबां बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि रुंगुल बर'आ गाज्रि मोनदोंबा क्षमा खालाम आरो गासैबो बर' रायजो राजानाव गाज्रि लेंगुवेज गाज्रि सोदोब जुदि बुंदोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनाय थाबाय आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारि